luck. Good night. Good night. खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअआवहाय बरायबावनाय जाबाय। लोगोफोर आं मैया हरनि समावहाय मोनसे जायगायाव थांदोंमोन हरनि 10टा बा 9:30सो समावहाय बेयावहाय आङो सासे फंबायखौ लोगो मोनबोदों। बेनिखायनो आं नोंथांमोननि सिगाङावहाय बे ससे सुंद' भिडिअखौहाय लानानै फैनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो लास्टआव नोंथांमोना मा बुंनो गोसो बुंहरब्लानो जाबाय। लोगोफोर नोंथांमोना जाय चेनेलखौ नायबाय थायो बड'लेण्ड गस्पेल होननाय बै चेनेलनि बिगोमाखौ आं दिनैहाय मोगा-मोगि नोंथांमोननि सेराव लानानै फैदों नै। लोगोफोर आसा खालामदों आंनि जाय भिउवार्स लोगो नोंथांमोना साफ्रोमबो बड'लेण्ड बेंग्लाइनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होनो हागोन लोगोसे शेयारबो खालामदो आंनि बुंनायखौ। आरो आंनिफ्राय आङो नोंथांमोनखौ खावलायनो सानो बिथांनियावहाय गस्पेलनिल' भिडिअ सफैयो। नोंथांमोना बयबो मिथिखागौ बिथांनियाव खालि गियान सोलोंनाय आखल सोलोंनाय बैफोरबायदि भिडिअल' नोंथांमोना मोननो हागोन। बिथांनि भिडिअहाय नोंथांमोना थांनानैहाय बिथांखौ साबस्क्राइब खालामहैला जाबाय। आङो बिनि चेनेलनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, नोंथांमोना थांनानै नायहैब्लानो जाबाय। बिथाङा जोबोद मोजां भिडिअ लाबोयो गस्पेलफोर जाय ख्रिस्ट' सिबियारिफोर बिथांमोननि थाखाय। नोंथांमोना बैयाव थांनानैहाय जोङो गियानखौ माबोरै सोलोङो, आखुखौ माबोरै दानांगौ, गावखौ माबोरै फोसाबनांगौ बैफोरनि बोसोनखौ बिथांनि चेनेलाव मोननो हागोन। दा आंनि बुंनांगौआ बेखिनियानो। साफ्रोमबो लोगो नोंथांमोना भिजिट खालामहैनो हागोन आंनि चेनेलखौहाय बड'लेण्ड बेंग्लाइनि डिसक्रिपसनावहाय। गोजोन्थों बयनिसिमबो। गुड लाक। गुड नाइट। मोनाबाय नालाय गुड नाइट। दे।